इउपिपिएल जोनोम जानायनिफ्रायनो आं इउपिपिएलआव दंमोन। 11 नं बावखुंग्रि बियाबाव इउपिपिएल दोलोआ बिग जिर' जानो थांगासिनो दं। खोला नायगाव प्राइमारिनि बांगाल दबायाव इउपिपिएल दोलोनि गेदेर खहा। इउपिपिएल जोनोम जानायनिफ्रायनो आं इउपिपिएलआव दंमोन। आं खुनु सेटिसफाइड मोनाखै इउपिपिएलनि माबाफोरखौ खामानि मावनाय दांनायफोरखौ खुनु जोंखौ भेलुखौनो होआ। बिनि थाखायनो आं दुखु मोननानै दा बिपिएफआव जइनिं जाफैबाय आरो। 11 नं बावखुंग्रि बियाबाव इउपिपिएलनि बिजाथि रनजित बसुमतारीखौ बिजाथि फसंनाय लोगो लोगो प्रमद बर' दैदेननाय इउपिपिएल दोलोखौ नागारनायनि दोहौ। इउपिपिएलनि बिजाथि रनजित बसुमतारीखौ थारैनो बावखुंग्रि बियाबनि इउपिपिएलनि मावथि आरो सोद्रोमाफोरा गोजोननाय गैमारा नामा? गेरेंगाखौ बिजाथि महरै होदों, नोंथाङा गोजोननाय दंना गैया? आं गोजोननाय गैया। बे मालाय जायगानि मानसिया फैनानै बेयाव माबा खालामफैनाया खुनु माबा जायाखै आरो बियो। गोजोननाय गैया। गोजोननाय गैया। सानफ्रोमबो नागारदों आरो नागारदों प्रमद बर' दैदेननाय इउपिपिएल दोलोखौ दुखु मोननानै। 11 नं बावखुंग्रि बियाबनि बिपिएफनि बिजाथि धनेश्वर गयारीखौ देरहासार खालामनो खोला नायगाव प्राइमारिनि बांगाल दबायाव इउपिपिएल पार्टीनि सापर्टारफोरा 100 निबो बांसिन बिपिएफ हान्जायाव लोब लोब आखाइ हमफैबाय। जोंहा बांगाल दबायाव मोनसे शिबिर दं आरो बेलथुरि होननाय गामि दं। बे गामिनि रायजोफ्रा आंखौ लेंबोदों आरो दिनै लेंबोनानै बिथांमोना रावनोबो होला, गासिबो बिपिएफनो होसिगोन, नांगोलावनो सबि हरसिगोन। आरो जोंहा बांगाल दबा बर' गामिनिफ्राय इउपिपिएलनि खामानि मावग्राफोर दंमोन, बिथांमोनाबो दिनै जइन जाबाय। आसा खालामदों बिथांमोननि जइननि उनाव जोङो शिबिरनि जे बुथ सेन्टार बे सेन्टाराव जोङो गासिबो मोनजोबसिगोन। बिसोरथ' मुर्ख नालाय, मुर्खफ्रा मुर्ख खोथा, जेरावबो जिर' जाया। दिनैबो बाहाय सोरबाया जिर' जाया, साफा सानै थागोन। दिनै नुबाय गासिबो गामि सुद्दायैनो दिनै जोंनि बिपिएफ रासिन दलाव हाबजोब्बाय। थारमाने बिसिना जाहैबाय गासिबो आनफिट जाजोब्बाय, थगायनानै जाखाजोब्बाय। थगायनायनि बाथ्राखौ रावबो रायजोफ्रा खोनासंला। दिनै त्रिपुरानिफ्राय लाना फैदों, दहाय नुदां सिलगाराव खालामदों, जेबो एफेक्ट जाया। थारमाने लकेलनि लिडारफ्रा सासेबो फिटनेस गैया, रायजोजों रावजोंबो गनायजाया। बे गनायजायैनि थाखाय बिथांमोना बाहेरानिफ्रायबो लानानै फैनांदों। इउपिपिएल जोनोम जानायनिफ्रायनो आं इउपिपिएलआव दंमोन। आं खुनु सेटिसफाइड मोनाखै इउपिपिएलनि माबाफोरखौ खामानि मावनाय दांनायफोरखौ खुनु जोंखौ भेलुखौनो होआ। बिनि थाखायनो आं दुखु मोननानै दा बिपिएफआव जइनिं जाफैबाय आरो। दुखु मोननाया बेनो, जों माबा होजाया, रिसपन्स होजाया। जों सासे गोदोनि एबसुनिबो वार्कारमोन। जोंनि बावखुंग्रियाव जेबो डेभेलपआनो गैया। प्रमद बर' गभर्नमेन्ट दानायाव जोंनि माबायाव खुनु डेभेलपआनो गैया। दा जोंनि बांगाल दबा गामियावनो नाय, माबा मोनसे लामा बानायदों ना ट्रेक्टर गंसे अन्थाइ गारदों ना बाला गारदों लामाफ्राव। डेभेलप मावनायथ' मोनाखै। बिनि थाखायनोथ' आं दा इउपिपिएलखौ नागारनानै बिपिएफआव फैनो गोनां जादों। गेरेंगाखौ बिजाथि महरै होदों, नोंथाङा गोजोननाय दंना गैया? आं गोजोननाय गैया। बे मालाय जायगानि मानसिया फैनानै बेयाव माबा खालामफैनाया खुनु माबा जायाखै आरो बियो। गोजोननाय गैया। गोजोननाय गैয়া। আমি আগমত 5 বছৰত আমি ইউপিপিএলত যোগদান কৰিছিলোঁ বা খাটিলোঁ। এতিয়া আমাৰ বহুত সমস্যা সন্মুখত আছে বা আৰু আহিব পাৰে। সেইকাৰণে আমি এতিয়া আমাৰ ৰাস্তা ঘাট একো কৰা নাই। 5 বছৰ চালোঁ ইউপিপিএলত, একো হোৱা নাই। সেইকাৰণে আগন্তুক দিনত আমি হাগ্ৰামা ছাৰক ভোট দি জয়যুক্তি কৰি যাতে আমাৰ সুখে দুখে সন্মুখত পাওঁ, ধনেশ্বৰ গয়াৰী ছাৰজনক মাতিলে পাওঁ। সেইকাৰণে আমি আজি ইউপিপিএলৰ পৰা বিপিএফত যোগদান কৰিলোঁ। কেতিয়াতো আমাৰ এনেকুৱা পচন্দ লগা নাই, কাৰণ সেইটো খালি তাৰ পৰা কৈ থাকে, আমাৰ ওচৰত আহি সুখ সুবিধা চোৱা নাই। সেইকাৰণে আমি আগন্তুক দিনত হাগ্ৰামা ছাৰক ভোট দি জয়যুক্ত কৰিম বুলি আশা কৰিছোঁ।